बर' मिडियामखौ बुंनो थाङोब्ला आं सेलेक्ट खालामाखै, जोंहा बाबायानो सेलेक्ट खालामदों। बे खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि अजित केन्दुलना। आं बर' बाजार दख्रानि सिङाव थानाय लदाबारि गामिनि। आं बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय 2020 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ होदोंमोन आरो उथ्रिदों फार्स्ट डिभिजन लानानै 78.33%आव। आं लेटारखौ गांथाम साबजेक्टआव मोनदों, बड' एम.एल., जेनेरेल साइन्स आरो ससियेल साइन्सआव। दिनै जिल्लानि एबसुआ आंखौ बरायदों। बरायजानानै आं गोसोआव जोबोद मोजां मोनदों। आं मोनसे थुलुंगाखांनाय मोनदों जे उनावहाय आरो बिनिफ्रायबो साबसिन रिजाल्ट खालामनो आं गोसो दं। आं इयुनाव सासे सिभिल अफिसार IAS जानो सानदों। न'खराव आइ दङ, बाबा दङ, आब' आदा, ओमफ्राय आगै बिनानाव दङ। फरायनायाव एसे उसुबिदा मोनोमोन, थेवब्लाबो एसां न'खराव आंखौ सापर्ट होदोंमोन गासैबो, बिनिखाय आं रिजाल्टखौ मोजां खालामनो हादों। आइ आफाया टि गार्डेनाव लेबार खालामो। इन्सपिरेसनखौ आं जोंनि गामिनि गोदो जायनोखि जोंहा आदाया काजिना, बियो मेट्रिकखौ 2014आव फार्स्ट डिभिजन, जायबा जोंनि गामिनि फार्स्टमोन। बिनिफ्रायनो आं इन्सपिरेसनखौ मोन्दों जे आंबो सानसे मोजां मार्क लानानै पास जानो सानदों। आं स्ट्रिमखौ आर्ट्सआव फरायगोन आरो बे HSखौ राङापारा कलेजाव फरायगोन। आं रिजाल्टनिफ्राय एसांबो सन्तुष्ट नङा, मानो होनबा आं लिरनाय बायदिब्ला 80% एबभ मोननांगौमोन, नाथाय 78% थाबाय। थेवब्लाबो आं इयुनाव मोजां रिजाल्ट खालामनो आसा खालामदों। राङापारा कलेजाव आं आर्ट्सआव फरायगोन। ओमफ्राय आर्ट्सआव फरायनायावबो बिनि कलेजनि प्रफेसार सारा आंखौ हेल्प खालामगोन होनना बुंदों। आं बिसोरखौ बेखौनो बुंनो सानोदि बिसोर गावनि फरायनायखौ गुबुननि सायाव सोनारालासे गावनि सायाव बांसिन गावखौ नायनानै फरायनायखौ मोजांनिफ्राय साबसिन खालामनानै रिजाल्टखौ मोजां खालामो आरो इयुनाव सासे मोजां मानसि जानो ओंखारगोन, बेखौनो आसा खालामनानै फोजोबदों।